आयु मा गोसोमसोम बेलाय ब्लेकमेनालाय बेनो नामा? आयु गिरु बारु दानिया मा खालामबावनांगौ आंलाय गाबख्रावनानै होनोसै आं र'। मानसि गोसाम सिखाव सिखाव सिखाव। सोर फाग्लिया गाबख्रावबाय थाखोब्रा? बबे मोनसे न'आव हाबबा थिग जागोनलै? ओइ खासेव सोरबा हब्रागासिनो नै सिखाव सिखावनो। उन्दुलै फाग्ला उन्दु, बेयावलाय मा थांदेरबायनो? थुदोब्रा नायनानै फैनोसै मोनानि सिखावा माबायदि जायो। फाग्ला जाम्बा गोरान, मा मोनानि सिखावा माबायदि जानोब्रा, मानसि बायदि जागोन। नायनो लुगैदोंलै थुदोना खासेवफाय। हिनजावखौ बासायोब्ला खिजानि बिखुनजोफ्रा हरबाय बायो खोमा थुलै बासायहैनो। दोरखार गैयालै आंहा रावखौ बासायनो, बे जोनोमाव आं हाबाखौनो लाखाया। थुलै थु, आं दा साहा लोंहोगोन फाग्ला। हाथारला लां नोंखौबो थ'। मानो गिनानै उन उन जाखो नोङो? नायनो नागिरनाया हौवायानो। फैदोब्रा सिगां फै। बबे सिखाव माथो गैयानोलाय। एसे आवगायनानै नायग्रोब्रा नोङो एसे। बे फाग्ला बिराद सैथानथारलै बियो। बेबा मा लानानै फैदों? सिखाफोर लादों ना सिलायफोर लादों ना मा लादों गिरु बारु? नाहैल'लाय नों नाहैल'लाय, आं बासायगोनब्रा नोंखौ। आयु मानसिफोर ओंखारबोबायलै, खारनांसिगोन आंहा। गोमोरनाय फर्मुलाखौनो बाहायनांसिगोनलै। मा जादों नानि? मा नुदों नोंलाय? बै दंफाङाव दासो सासे गोसोमसोम मानसि गसंनानै दङमोन, बेखौनो आङो ब्लेकमेन सानदोंना। अबे दंफाङाव नानि? बैलाय नोंनि उननि दंफाङाव। गैयानो माथो नानि। मानसिया दासो गोमाबाय बियो, दंथारोमोन। ओइ थांबायना खासेवफाय थांबाय। माया थांनोब्रा? सिखावखौ होनदोंलै सिखावखौ। मा ओमफ्राय फै जालाबाय दा। आयु मा सिखाव फैलाबायोलै जों गामियावलाय। ओइ जारौ गिनाङालै आं दं गिनाङा। गियाखै आदा। दासान्दि माबा ब्लेकमेननि दावराव जाबाय थादों नालाय, बेखायनो आं बिराद गिखांनाय मोन्दों आरो नुनानै। हुइ मा ब्लेकमेनलै बेलाय, आंनि खाथियाव फैदोंल' ना गोसोम जोनानै उरायहोगोन आङो बेखौ। मानसियावलाय नोगोद फाग्लाखालै बियो। हारसिं नामा जारौ नोङो? औ आङो हारसिंसो, आइयाबो आफायाबो आलासि जाहैदों आब'मोननाव। ए दा नोंलाय माथो खालामबावनो, फैदो होमबालाय जोंजों। बे फाग्ला रं खोथा बुंबाय नोङो रं। मा रंलै फाग्ला मा रं? रं माने गोरोन्थिलै, बेलाय जोंजों बबे रुमाव उन्दुहैनांगौ? रुमानो मोनसेल', गोसोम मोननांगौना। ओइ जाम्बा हिनजाव मोननो रोङि। नांला नामा? आङो गिनाय नंला, आं न'आवनो थांसै। दे जारौ उन्दुहैदो थां, जोंबो थांनोसै। दारि मासुदानि जेबो खामानि जायालै बे खासेवजों। उन्दुहैनोसै आंहा। जोंहाबो थांनोसैलै नानि। आंखौ बिरग'ग'ना हरबाय थाखो, सौदावलायनोसै आंखौ नुदोंना नुवाखै मेगना? नुवालै आंनिया मेगना नुवा, मोनायाव नुवा। मानसियाथ' माबायदि जातनिलै नोङो? गोजाना गोथां ना गोमो जातनि? दे होमबा दामोन थांदो। नों थांग्रोलाय, आं दसे जिरायनो बे बिफां सिङाव। थुखा, माबा थुखालै? गिलायबायब्रा नोङो गिलायबाय। नै नायखा आखाइबो आथिंबो। नोंनावल' दं, आंनावबो दंब्रा। आखाइ आथिंखौलाय थिखोनो होनबा आंबो हायोना। नाय आंनिखौ नाय, सौनाय नायनो सौनो। सौनानै नोंखौ बे गामिखौ बारहोजोबनानै एकदम गुवाहाटि मोनहैहोनो हायो आं। देलाय हायोबा सौनाय नायनानै देखायलाय। दालाय माथो आंनि आथिं सिङावसो थादों। फाग्ला हायाफ्रा मा जानला मोनला लेक्सार होलाबायो। बोखांलाय आंखौ माम्बार बोखांग्रो, मोना खुला आंखौ बिदि खालामथारनाङालै। नै आदाया थांनोसैसो बोखांबावगोना। लोगोआनो सैमासोलै आंनिया, जेबो हेफाजाब होखाया। फैद' थुरा। थुग्रोलै सैमा थुग्रो। माबायदि लोगोलै बेलाय, लोगोनि सायावनो गाखोनानै बोखांलांबावदिया। नोंखौ साहा लोंहोबावगोन आङो, नै नेबाय था लोंहोगोना।